मिथिबाय मोजां दुथ'नाय एसे लाइटआव हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय दायो जोङो राजमेला नायनो थांनो नागिरदों आरोना दिनै लास्ट ओमफ्राय आङो दहाय फुङाव मोनफैदों आरोना गुवाहाटीयाव दा जों नायनो थांनो नागिरनाय फुजायानो जाहैबाय गुवाहाटी लख्रानि आरोना दिनै लास्टनो होनना खोनादों लास्ट ना मैना दिनै लास्टनो ओंखायनो जों दिनै फैबाय आरोना न'आव थाबाय थानो एसे माने जेरावबो थांनाय जायाखै नालाय आरो राज फुजायाव माने जोंनावबो खाथियाव जादों एसे ओमफ्राय हावलियावबो जादों जोंनाव दा जोबथ'वाखैनो खोमा हावलिनियाबो ना जोब्बायसोथाय मिथिला आङो ओमफ्राय थांनाय जायासै खनसेबो एबारनियाव ओंखायनो माने गुवाहाटीयावनो दिनै नायनोसै होननानै दानि फुङाव फैनाय जाबाय आरोना बेरायथावथावनो ओमफ्राय दा नायनोसै गासिबो ओंखारजोब्बाय नै बिनानावफोराबो ओंखारखांजोब्बाय आरोना ओंखाम जाखांदों जों दासोल' ओमफ्राय नै लाइटखौ एसे मोजां नुनायखाय बेयावनो इन्ट्र'खौ लानोसै होननानै लानाय जाबाय आरोना ओंखामाथ' जानानै लाखाबाय एकदम बेलदांदांनो साथामबो जोङो ओमफ्राय दा नायनोसै मा मा जाहैनाय जायो मा मा नायनाय जायो मा मा नुयो लोगोसेनो नोंथांमोननोबो देखायलांफाबाय थानोसै आरोना नायलांबाय थादो बिदिब्ला जोबजासिम भिडिअ लाबोयैयाथ' गोबाव जाखाबायमोन होमबाबो दिनैनि भिडिअखौ नायलांदो दे बयबो जोबजासिम दा नै इथिं दङ सासे इथिं फैनाय खाथियाव लाइटआव थाबासो मोजां नुयो नै आरो सासे दंबावो इथिंजा थ' थांबाय थानोसै दायो जोङो थ' थांगोन आङो खोमसि खोमलावथारहाय लोगोफोर थांगासिनो जोङो दायो थाबायगासिनो बैनो बै ससेयाव गारि गाखोनोसै आरोना मोनगोन ना मोनाथाय जाम जादों ना मादों दानि ससे जोङो माबा लायनो होननानै थांदोंमोन बेयावबो जि जाममोनहाय आयौ बेसेबा गोबावजोंसो न' मोनफैदों जोङो ओमफ्राय बैनो आगैमोना आंखौ गारनानै आगोलाव मोनहैथारबाय आंहा भिडिअ बानायनानै उनाव थालांबाय आयौ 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 हा सौग्रोबायमोन ताकेथ' थ' हाय थुला गुफुंजोब्बायलै मैना आथिङा थ' गारि आथिङा एसे सादों आंना नङा आरो बे पान्सुआ बिराद गोरालै खस्थ' मोनदों आं दिनै सानसे गाननानै फैनायावबो गानबाय दानि हा आथा मरि नालाय सुइटार लाखालायदों आंहा लोगोफोरनै गोजांगोन होननानै सुइटार लाखालायदों आङो गोजांबा गाननोसै दायो गोजाङाबा गैला सासेया मोनहैबायानो हनै ओइ टाइमा बेसे जाखो 8थासो जाबाय ना मैना आयौ जारलाहाय मोजाङै नुथाराखै नै खोमसि खोमलावनो होमबाबो लाबाय आं नै सासेया आगोलाव मोनहैथारबाय पिलपिला मोनबाय जोंहा लोगोफोरनै गाखोनोसै जि मानसिहाय लोगोफोरनै आयौ डेन्जार मानसिखा फुजायाव माने लामायावसो बाव जों थांथ'वाखै आरोना आइमोनखौ नेगासिनो नालाय नै इयाव जोङो ओमफ्राय जि मानसि नै दिनै लास्ट नालाय ओमफ्राय लोगोफोर जों दायो मोनफैबाय आरोना मेलायाव लख्रानि राजमेला दहायनो बुंखादों आङो ओमफ्राय आं बिरादनो भइस डाबिं होनो बायो आरोना दानिया मानोबा ओमफ्राय उपाय गैया होनांगौ जाबाय बिराद दावरावमोन ओजोंबो एकदम मिउजिक दामगासिनोमोन ओमफ्राय नैबेयाव जों फट' लादोंमोन आरोना नै आगैमोनजों ज'हाय ओमफ्राय दावराव नालाय उपाय गैया रायलायदेरनानै होनांगौ जाबाय आरोना नङाबालाय आरामनो रायलायखानानै बानायनायमोन आरोना दावरावनि थाखायनो आङो जों रायलायनाय भइसखौ खोमानानै दायो नै आङो डाबिं होफिनगासिनो आरोना ब्लग बानायैयाथ' गोबाव जाखाबायमोन आं लोगोफोर नोंथांमोनाबो मिस खालामदों जानांगौ जायफोरा नायनानै मोजां मोनो आंनि भिडिअखौ कमेन्टबो खालामहरगासिनो पुराना भिडिअफोरावनो ओमफ्राय नै बिमायाबो बिथिंजाय एकदम जोमफबनानै थान्दा मोन्दों होननानै पुरा सुइटारबो गानदों जिबो जोमदोंमोन आरोना आइबो ओमफ्राय बिदिनो जों फैदों आरोना बिसोरो उनावसो फैदों नालाय जों थांनानै नेहैबाय थानांदों आरोना ओमफ्राय बिदिनो उनाव ज' लोगो मोनहैबाय आरोना मेलायाव
नायलाय जि बुरजा लाइन जानानै दङ इमान मानसि थ' बेसेबा मानसिखा जायाहाय इदियाव ओइयाव खर' गिदिङोहाय बैयावबो ट्रेना गैया सनना दोङो ओइथ' ट्रेनखौ नायहैनो जा आं इयाव आंखौ खर' गिदिङोहाय गाखोबाथाय खर' गिदिङो आंखौ इयाव आयौ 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 मानसि मानसि ओइ खम खर' गिदिंगोन ना इयाव ओइनो इयाव लखायसै ना जोङो सोरखि गाखोनो नागिरदों सोरखि माने ट्रेन आरोना नै बिथिंजा बैयाव गाखोनो नेगासिनो ओमफ्राय मा होनो मानसियानो बुंजोबनाय जाखायो आरोना नाबो गाखोनो मोनाखै जोङो नै नेगासिनो मोनगोन ना मोनाबा गाखोनो बुहुद मानसिना दिनै कट बायो कट आमिना इयाव खि गाखोयो जानाय नङाहाय आंजों थ' बेदर जाना थांसै सोरखि गाखोग्राया नै सोरखि गाखोयोनो ओइ गोनदां सोरखि गाखोग्रा गोनदां आंहा गियोहाय बोरैबा हासुग्लाजोबबा आं गाखोआहाय बेयाव जि मानसि भिरहाय सयथिबोयनो लाइनाव दंखाबावलायोसो आरोना नै लाइनाव दंखाबावलायोसो ओमफ्राय गाखोबाय आरोना बिसोरो अबे मोनसेयाव गाखोखो नुवासैनो आङो मा अबेयाव गाखोनाय बिसोरो एमान दा माबा दंमोन पात्ता मोनला आरो नै मोनसेयाथ' खर' गिदिंलाजोबो खोमा जोङो दायो माबा मोनसे जाना लानो नागिरदों आरोना लोगोफोरा चिकेन रलखौनो जानोसै आरोना
आं इदि मोनिखायनोथ' गेलेनो बायो सोर मोनगोनबो जानो हानाय दे गेलेयो मोनसे मोनबाय सोर मोनखो इ बुरिया आंहासो मोनासै ओरैबायदि मानसिहाय आयु लोगोफोर ओमफ्राय दायो जों थांनोसै आरोना थाबाय बेरायनानै आथिं साजोब्बाय आंखो ओमफ्राय बे आं गानबोनाय पान्सुआ जि आथिं सायो ओमफ्राय दा थांनोसै आरोना जोङो गारि मा मोनो थांनोसै गासिबो थांजोबनोसै ओमफ्राय र' आंना हासबेन्डआ कल खालामगासिनो नै दा हमाबाबो दायनांगोन मा दाबो थाङाखै होननानै र' हमग्रोनोसै आङो मोनफैबाय जोङो नै पिलपिलाजों फैदों आरोना जि गारि जामहाय सयथिबो नै बोरै बारगोनसो जाबाय जोङो बेथिं बारनांगोन नालाय जोङो बोरै बारगोनसो जाबाय दाना आयौ जि गारिहाय सयथिबो मैना गारि इफाले मैना लाहे के गारि नाया लाहे के आगोलथ' साबि पिछाथ' साबि माबायदि स्पिडाव सलाय गिलु बालुनो गारिखौ भगबान हर जाबाय नालाय ओइखौ बेसि साफा साजायदों मैना मायो शरुम ना मायो शरुम ना मायो जि मोजां साजायदोहाय बारग'बाय सर जेरैबायदि गोलाव लाइनहाय लोगोफोर सयथिबो मेला नायनो थांनाया आयौ जिबायदि मानसिखा ओमफ्राय दसे थाबावगोन सानदोंमोन आरोना आङो आथिं साबाबो ओमफ्राय हौवाया आंना थांदो मा इयावलाय होननानै माने थाबनो फैनो होबाय आरोना इयावनो थाबाय थायो नामा मा दं इयावलाय होननानै बेसेबा मानसिनि गेजेराव बांद्राय माने एख' बुस्थु बायनोबो हाया नायनोबो हाया मेनटेन माने मोनसे दखान खालि दंमोन बेयाव जोङो एसे जाग्रा जानानै फैबाय आरोना दा नै मोनफैबाय नायदोलै आंखौ माबा बादावलाय थ'थ'थ'सोथार आं नायखादोआनो हायावनो माबा आंखौ भिडिअ लानानै रायलायबाय थानायखाय माने गाब्र'गोन बायदि मोनदों खोमा आं नायखाबायानो थादोंना बादाव होलायो दसेनो नै होमबा लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नै न'आ मोननैसोआनो बै ससेयावनो आरोना मोनबायानो होनजायो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जोबजासिम नायनायनि थाखाय मोना गुना बोरै जाखोथाय भिडिअआबो ओइ नै माखाया माबा मेला नायनो थांग्रा माखाया गासिबो स' बाय लोगोफोर